बेखर दंफाङा मा बेगर दंफांलै बेखर मा बेगरना बेखरब्रा बेखर बर' नंगौना नङा नोंथाङा नङा नोंखौलै माथो बेगरसो खोनादों आङो खामरुपियानि मा बुङो मा होननाय जायो आंथ' बुजियाना बेखरखौ मा खामरुपिया मा बुङो आं बेसर नै नोंनानो होननाय जायाखैब्रा बेसर होनब्राबा बेखर आलासियाव बुन्दा बुन्दि होनो बिसोरो ओंथांनानो जायाखै माबोरै जाखो बेसरखौ फाला बेखर होनबा बोरै बुंसिनांगौ जाखो नंगौ मा बासा होनो बियो मा बासा बे खामरुपिया बासा आच्छा नङा नङा गामियावनो नैबे गबिन्दपुर बासिबारानो नंगौ मानसियाथ' असलि बर' ना नकलि बर'ब्रा अरिजिनेल बर' मा लिरो बसुमतारी बसुमतारी बायदि नुवाखै माथो टाइटेल मानसिखौ मानसिजों मिला जानो हागौ क्रस दंदेरो ना आच्छा माबायदि क्रसलै मानसियाथ' नंमारा बेयो बर' ना मा रामा ना हारसा बागान थाबायदि माबायदि बागाननि टाइपलै बागाननिखौ मिथियाबा सावथाल बायदि अ सावथाल बायदि आच्छा गोसोम जाथिया बेदर गोसोम मासि मिथिलां आंनि नाव नङा आंनिया औ आंनि बे बासिबारावनो आच्छा खै बोसोर जाखो आङो मा होनना बुङो साथिनि खाथियाव फैसिगोन आरो नङा बेयाव फैनाया बाव फैनायाथ' एकदमबारे जाबाय बहुत 48 बोसोर जाबाय आङो 48 बोसोर औ आच्छा बै समाव माबायदिमोन जायगाफ्रा जोंनि जायगाया बिराद स्टेन्डार्डमोन नोंथांमोननि जायगायाबो हाबावा एसेमोन खोमा ओमफ्राय दायो माबायदि जाखो बिसोरो दायो जायगाफ्रा जोंनो बारा फबबायबा आइचौ माबायदि बालायलै बे बुस्थुआ अबेनिफ्राय फैनायलाय बेखौ सोर धुथियासो लाबोदोंमोन दुथि औ हाब माबायदि दुथिलै बियो धुथि होनायमोन बेफोर बुस्थुखौ मिथियामोन ओं देलायसै खोन्थानाय जोंसो मिथियोमोन देलायसै माने बे मोनसे दाइलग बुस्थु होयोमोन नालाय देलायसै खोन्थालाय बायदि दुथि बियो माने बे मोनसे ओजों माबा बेखर दंफाङा मा बेगर दंफांलै बेखर मा बेगरना बेखरब्रा बर' नंगौना नङा नोंथाङा नङा नोंखौलै माथो बेगरसो खोनादों आङो खामरुपियानि मा बुङो मा होननाय जायो आंथ' बुजियाना बेखरखौ मा खामरुपिया मा बुङो आं बेसर नै नोंनानो होननाय जायाखैब्रा बेसर होनब्राबा बेखर आलासियाव बुन्दा बुन्दि होनो बिसोरो ओंथांनानो जायाखै माबोरै जाखो बेसरखौ फाला बेखर होनबा बोरै बुंसिनांगौ जाखो मा बासा होनो बियो मा बासा बे खामरुपिया बासा आच्छा मानसिखौ मा होनो मानसिखौलाय मानसियानो होनगोन मोखौनो सैमा मोखौ नामा मोखौआनो ओमफ्राय बानलुखौ मा होनो फानलु आलु ना आलु बुंनो फानलुबो होनो फंबाया मा होनोलै बानलुखौ बानलुआनो बुङो बानलुआनो होनो ओमफ्राय बियो मा जादोंलै मानसिया एसे नांदेरनाय खोमा मानो नांदेरनाय बे मानसिया खामरुपिया गलफारा नांदेरनाय खोमा दां माने क्रस माबायदि बिदि माने हौवाबो नङा हिनजावबो नङा बिदि नामा मानसिया बिदि खोमा आखाइ खबग्रा बिदिनो बर'आनो मानसिया बर'आनो खोद नोंना रावा नों ओजोंसो जानांगोनलै मानसिया आङो ओं आंबो एसे नांदेरनाय बायदि जाना फैदों 30 बोसोर 20 बोसोर आं बन'बा खाथि बोनाय मानसिना अबावब्रा जायगायाव हाग्राबारि नङालै बे मोखौ होनग्रा जायगायाव औ बे जायगायाव ओमफ्राय नोङो हिनजावखौ बबेहाय लाबोखो आं बे जायगानिफ्रायनो बोरैबा मोनबोदों माबायदि बोरैबा खावनासो लाबोबाय नामा नांदेरनो मोनबोदोंबो आं लांदेरदों दे आदा गोजोननाय थाबायलै नोंनिसिम ओमफ्राय दायो हाबायाथ' नोंसोर गामियाव जाबाय नङा होमबा जाना थांबाय ओमफ्राय दा मा मोनजाखो नोङो मा मोनलोंखो जानाय लोंनायालाय मा बर'नि हाबा नालाय बे ना बेदर माबा बायदिसिना आच्छा गोदोथ' बिदि गैबावोमोन नै बोथोर गोदान सफैनायखाय मानसिया महरा सोलायनायनिफ्रायसो बोथोर गोदान डिक्सनारि जानायनिफ्रायसो बेफोर बुस्थुआ सोलिदों आरोना गोदोथ' आरो मिरामिस जायोमोन नालाय आच्छा गोजोननाय थाबाय आदा गोजोननाय थाबाय दे